मैथ्रु फिथाइ नोंथाङा मोनथिगौ ना मैथ्रु फिथाइया जोंनि देहानि थाखाय बेसेबांबा मुलाम्फा गोनां? मैथ्रु फिथाइ जानानै गावनि देहाखौ बायदि गिख्रंथाव बेमारनिफ्राय रैखा खालामनो हायो। मैथ्रु फिथाइया गोबां गुनफोरजों बुंफबनाय। मैथ्रु फिथाइया जोंनि देहानि उदैखौ गोग्गो लाखिनायजों लोगोसे मैथ्रु फिथाइयाव बेटा केर'टिन थायो, जाय माखासे रोखोमनि केन्सार बेमारनिफ्राय रैखा खालामनायाव मदद खालामो। मैथ्रु फिथाइयाव भिटामिन सी, पटासियाम, एन्टिअक्सिडेन्ट्स आरो फाइबार थायो, जाय देहानि इमिउन सिस्टेमखौ बांहोनायजों लोगोसे थैनि बोहैथिखौबो बांहोयो। मैथ्रु फिथाइया कलेस्टेरलखौ बाङाइ खालामनायजों लोगोसे बिखानि बेमार, हाइ ब्लाड प्रेसार आरो स्ट्रक जानायनिफ्रायबो रैखा खालामो। निउट्रियेन्ट्स लुटिन, जियाजान्टिन, भिटामिन सी, भिटामिन इआ बैसोजों सोमोन्दो गोनां मेकुलार गाज्रि जानाय बायदि मेगननि बेमारखौ होबथानायाव मदद होयो। लोगोसे मैथ्रु फिथाइया प्रटिन, कार्बहाइड्रेट, पटासियाम आरो केल'रिज थायो, जायफ्रा देहानि थाखाय जोबोद मुलाम्फा गोनां जायो।